दा दिनै जों बेहाय जि मोनसे जुथुमनाय बे जुथुमनायजों लोगोसे जोङो लामा लामा हान्जा सुरनानै जि हुस्रिख्रावनाय बेयो जोंहा बिनानाव मनिषा बर'नि मुङै जाय मनिषा बर'आ दिनै तेजपुराव थानानै पान्जाब बेंकआव गावनि आथिङावनो गसंनानै मोनसे सार्भिसखौ मावबाय थादोंमोन आरो बेजोंनो बियो न'खर दैदेननो हादोंमोन। हेल' लोगोफोर, वेलकाम टु बेक माय इउटुब चेनेल। आंनि अनजालु ब्लग इउटुब चेनेल आरो फिन खनसे नोंथांमोन बयखौ बरायग्रोनानै लानाय जाबावबाय। आसा खालामो भिडिअखौ बयबो अननानै जोबजासिम नायलांगोन। लोगोफोर, दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय। नोंथांमोना थारनेल टाइटेलाव नायनानैबो मिथिखाबाय जानांगौ। मनिषा बर'आ सासे जब मावनाय सासे हिन्जावसामोन। बिथाङा एसेबां सासे रोंखा राखा सिख्ला जानानै गुबुन हारिजों मोजां मोनलायनायनि दौलेङाव माने थगायजानानै गुबुन हारिनि सेंग्राजों मोजां मोनलायनानै माने खैफोदाव गोग्लैनांबाय। दायो सासे रोंखा राखा जानानै गुबुन हारिजों दायो मोजां मोनलायनायनि बान्थाखौ बिथाङा दा गावनो मोनलांबाय। नाथाय जों मिथिखागौ आरो गोबां जाथायफोरानो माने जाबोखाबाय, जाबोगासिनो दंखायो। बैफोरखौ नुहुरसेयावबो बा नुनानैबो जोंनि बर' हारिनि सिख्लाफोरा गुबुन हारिजों मोजां मोनलायबाय थानानै बेफोरबायदिनो गोबां जाथाया जानानै थांबाय। गोबां सिख्लाफ्रानो बेफोरबायदिनो बुथारजाबाय, थगायजाबाय आरो दिनैसिमबो बेबायदि जाथायानो जाफ्लेगासिनो दङ। नाथाय दासिमबो माने बर' सिख्लाफोरा गुबुन हारिजों मोजां मोनलायनायखौ नागारनो हायाखै। नाथाय मानो? बे मोनसे सोंथि। थारैनो बर' हिन्जावसाफ्रा एबा सिख्लाफ्रा माने जेबो साननो रोङै बायदि जानानै फैदों होनजायो। आं गासै बर' हारिनि सिख्लाफोरखौ बुंनाय जायाखै। मानो होनोब्ला जायफोरा बेफोरबायदि गुबुन हारिजों गोदै गोदै रावफोरजों बुरखायजानानै गोसो थोयो, मोजां मोनलायो, बैफोरबायदि सिख्लाफोरखौसो आं माने बुंदों आरो बुंदों। नोंथांमोना गासैबो माने सिख्लाफोरानो गाज्रि दामोन। आं बैफोरबायदि सिख्लाखौसो बुंदों। जाय सिख्लाफोरा गुबुन हारिजों लेना देना थायो, बैफोरबायदि सिख्लाफोरखौसो बुंनाय जादों। दा जों गोबां जाथायखौनो नुबोबाय थायो। बेफोरबायदिनो माने गुबुन हारिजों मोजां मोनलायनानै बिदिनो बुथारजानाय, गाज्रि खामानि मावनानै बुथारजानाय, फानहरजानाय, बेफोरखौ अनेक खोनाबोबाय दं। खिन्थु दासिमहालागैबो जोबनानै थाङाखै आरोना। बैफोरखौ माने मोजाङै बुजिनानै साननानै बर' सिख्लाफोरा गाव गावनि गोसोखौ दबथायनानै लानो हायाब्ला बेफोरबायदि जाथाया जेब्लायबो जोबनानै थांनाय नङा। दिनै मनिषा बर'मोन बायदि सासे लाइमोन सिख्लाफोरा, देरफुनाय सिख्लाफोरा दिनै गुबुन हारिजों मोजां मोनलायबोनानै दिनै बे जाथायाव गब्र'नांबाय। दा बर' हारियादि बेसे बेफोरबायदि गुबुन हारिजों थगायजाबावनो, नाख्रेबजाबावनो। दिनैसिमबो मनिषा बर'नि थैनाया जाथाया सानब्रै सानबा जानानै थांबाय। खिन्थु दासिमहालागैबो मनिषा बर'नि जेबो न्याय मोनाखै। दायनिगिरिखौ हमनानै होनो हायाखै, साजा होनो हायाखै।
बेयो जोबोद माने दुखुनांथाव लाजिनांथाव। मानो होनोब्ला दासिमहालागैबो बे दायनिगिरिखौ हमनानै होनो हायाब्ला एबा हमनानै साजा होनो हायाब्ला पुलिस प्रसासनखौ मानो नांगौ बे मोनसे सोंथि लोगोफोर। बे मोनसे सोंथि जोबोद गिदिर। दासिमहालागैबो जुदि बे सासे बे दायनिगिरिखौ नंखाय दायनिगिरिखौनो हमनो हायाब्ला अब्लालाय पुलिस प्रसासनफोरखौ मा फोथायबावनो। सोरबा बायदिखौ हमनाय सोरबा बायदिखौ हमै बेफोरबायदिसो जानाय जासिगोन। मानो होनोब्ला सोरबा गोहो गैयैखौ हमबाय, गोहो गोराफोरखौ हमनो हाला, बेबायदिसो थांनाय जाबाय नङा होमबा लोगोफोर। बेफोरबायदि माब्लाबाबो जानो नाङा। दायनिगिरिया दायनिगिरिखा, जेब्लायबो साजा मोननांगौ आरो जेब्लायबो खैफोदाव गोग्लैनाय सुबुङा जेब्लायबो न्याय थाबैनो मोननांगौ। दा आंनि खावलायनाय बेनो जे दायनिगिरिखौ थाबैनो हमनानै फासिनि साजा होनांगौ। मानो होनोब्ला जिउखौ लाबाय जेब्ला बिनि जिउखौबो लाफिननांगौ। जिउनि बदलै जिउ, अब्लासो गोजोननाय मोनगोन। मानो होनोब्ला सासे गावनि मोजां मोननाय सिख्लाखौनो बेफोरबायदि इनाय अनागारि गोसोजों दुथां आखुजों बेफोरबायदि गाज्रि खामानि मावनानै बुथारनानै गालाङोब्ला अब्ला सोरखौ फोथायबावगोन, सोरखौ आंगो होननानै सानबावगोन। दानि जुगाव मोजां मोनलायनायखौ रावबो माने सा साज्राङै फोथायनो नांलिया आरो गुबुन हारिखौ जेब्लायबो बेफोरबायदि फोथायनो नाङा आरो फोथायनो नांला। आं बेखौनो खावलायो जोंनि बर' हारिनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ। आं बेखौनो खावलायो जे माब्लाबाबो गुबुन हारिनि गोदै रावाव गोजावनो नांलिया। आं आंनिफ्राय बेखौनो खावलायनाय, जाहाथे जायफोरा बिदिनो गुबुन हारिखौ मोजां मोनो एबा गुबुन हारिनि गोदै गोदै रावाव गोजावो, बेफोरबायदिनिफ्राय जेब्लायबो गोजानाव थानो नाजा आरोना। बेनो आंनि खावलायनाय लोगोफोर। दिनै मनिसा बर'नि न्यायखौ थाबैनो नांगौ आरो नांथारगौ, जेब्लायबो मोनथारनांगोन। बेयो जेब्लायबो बर' हारिफोरा खौसे जानानै बेखौ नारसिनबाय थानांगोन आरो नारसिननांगोन। दिनैसिमबो दासिमबो जेब्लासिम न्याय मोना बेखौ जेब्लासिम गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन नारसिननांगोन। नांगौ जायोब्ला पुलिसनि थानाफोराव थांनानै जों नारसिनबाय थानांगोन। लोगोसे आसाम सरकारखौ नारसिननांगोन। मानो होनोब्ला बेयाव आसाम सरकारनि गोबां मावनांगौ हाबाफोर दं। मानो होनोब्ला सरकारा मावनो हायै जेबो खामानि गैया। बेनिखायनो आं बुंदों आसाम सरकार आरो जोंनि बर' हारिनि गाहाय दैदेनगिरि लिडारफोर थाबैनो दायनिगिरिखौ हमनानै साजा होनो थाखाय थाबैनो नारसिननांगौ आरो नारसिननांगौ। बेनो आंनि खावलायनाय लोगोफोर। जेखियानो जाया, आं दिनैनि भिडिअखौ दायो एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर। नोंथांमोनाबो गोख्रों सापर्ट खालाम आरो नैबे भिडिअखौ अननानै बयनोबो शेयार खालाम, जाहाथे बयबो नैबे भिडिअखौ नायनानै एसेबाबो बोलो मोनो, जाहाथे बयबो बुजिलायो लोगोफोर। अब्ला भिडिअखौ एसेयावनो लाखिनोसै लोगोफोर। जोंहा बैसागु मोसाबावनांगौ दङ। दायो आङो नोंथांमोननो बैसागु मोसानायखौबो आरोबाव एसेबाव खोन्थिगोन। दिनै लास्ट खन्द', जोंहा लास्ट आरो दिनै सानजा जोबथायाव सुद्द' गरसे दं। एसेनोसै लोगोफोर, बाय बाय।
थांनाय 13 खालाराव तेजपुरनि पान्जाब नेशनेल बेंकआव साख्रि मावबाय थानाय सासे बर' हिन्जावसा मनीषा बर'खौ सासे गुबुन हारिनि सेंग्रा देबासिस कर होनाय सेंग्राया थिउरियाया बे सिख्लाखौ जिनाहारि खालामनानै इनायै बुथारदों। दिनै सानथाम बारलांबाय, थेवबो नाथाय बे थिउरियाखौ जिनाहारि खालामग्रा रेपिस्टखौ आसाम सरकार एबा आसाम पुलिसा दिनैसिमबो एरेस्ट खालामनो हायाखै। आरो बेखौ एरेस्ट खालामनांगौनि बेलायाव सनितपुर जिल्ला बेंगिरिनिफ्राय पुलिस नि गोजौ अफिसारफोर आरो लोगोसे आसाम सरकारा जिबायदि थाम थिम साखाफारा जानांगौमोन एबा राहा लानांगौमोन बेखौ लानाय जों नुवाखै। बबेखानि बिनि जायगानि एमएलए मन्त्रि बिथांमोननिबो सांग्रांथिखौ जों नुनो मोनाखै। बिथांमोननि भूमिकायाबो सन्देहजनक। बेखौ नोजोर होनानै दिनै थेलामारा बरगाव ओनसोलनि रायजो राजाफ्रा ओंखारबोदों आरो राजा लामायाव होस्रिखावदों आरो जों दाबि खालामदों देबासिस कर मुंनि बे रेपिस्ट थामहिनबा मार्डारारखौ थाबैनो एरेस्ट खालामनांगौ आरो नांगौ बायदि साजा होनांगौ। आरो जों खोनानो मोन्दों बे रेपिस्टनि बिदाया सासे बजरं दलनि दैदेनगिरि, जायनि थाखाय बे दायनिगिरिखौ हमनायनि बेलायाव आसाम पुलिस आरो आसाम सरकारनिफ्राय जिबायदि बोलो बाहायनांगौमोन, जिबायदि सांग्रांथि माने आदब लानांगौमोन बेखौ लानाय जों नुनो मोनाखै। बेयाव जों खुद्रिसारदों आरो जोङो दाबि खालामदों 24 घन्टानि गेजेराव जुदि बे दायनिगिरिखौ हमनानै साजा होआब्ला जोङो आसाम सरकारनि फारसे थानाय जोंनि जि फोथायनाय, पुलिस प्रसासननि फारसे थानाय जोंनि जि फोथायनाय, बे फोथायनाया गोमालांगोन आरो जों रायजो राजाफ्रा आन्थोरजोयै जासे बे दायनिगिरिखौ साजा हमनायनि बेलायाव जों हाबाफारि लाबाय थागोन। आरो बिनि उनाव थासारिया जुदि आउट अफ कन्ट्रल जायोब्ला बिनि दायनिगिरिया खिन्थु आसाम सरकार आरो पुलिस प्रसासना जागोन। दुखुनांथाव बाथ्रा जे दा दिनै जों बेहाय जि मोनसे जुथुमनाय, बे जुथुमनायजों लोगोसे जोङो लामा लामा हान्जा सुरनानै जि होस्रिख्रावनाय, बेयो जोंहा बिनानाव मनीषा बर'नि मुङै, जाय मनीषा बर'आ दिनै तेजपुराव थानानै पान्जाब बेंकआव गावनि आथिङावनो गसंनानै मोनसे सार्भिसखौ मावबाय थादोंमोन आरो बेजोंनो बियो न'खर दैदेननो हादोंमोन। बेबायदि सासे गावनि आथिङाव गसंनो हानाय सासे सिख्लाखौ गुबुन हारिनि सासे सेंग्राया बिनि थानाय रुमावनो थांनानै जि मोनसे जिनाहारि खालामनानै बुथारनाय, बे जाथायखौ लानानै जों सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादनि जानानै जोबोद दुखु मोननाय फोरमायदों। दा बेहाय जोङो जोबोद दुखुनांथावना जे दिनै जोंहा सानबा जालांबाय, दिनैसिमबो असम पुलिसा बेखौ हमनो हायाखै आरो हमनानै बेखौ जों फासि होनो नांगौ आरो बे खोथाखौ जोङो जोंनि जिल्ला माइनाव आफादनिफ्राय जानानै गोख्रोङै सोंखारिदों आरो खोनानो मोन्दों बिथांनि जाय धरखनकारि, बिथांनि न'खरनि जि बिदाया सनितपुर डिस्ट्रिक्ट बजरं दलनिनो सासे बारग' आफादगिरि होननानै जों खोनानो मोन्दों। बेबायदि जातिनि मोनसे गावनि हारिनि संगठननि हाबा मावग्रा न'खरनि जुदि सुबुंफ्रानो बेबायदि हाबाखौ मावनो हायोब्ला बेयो जोबोद लाजिनांथावना आरो रावबो जों सुबुं माहारिया फोथायथावना जानो हाया। बेबायदि जुदि हारिनि हाबा मावग्रा न'खरनिनो सासे सुबुङा बेबायदि हाबाखौ मावोब्ला दा जों सोंखारिगोन आरो जों असम पुलिसखौ जों खावलायदों जे बिथांखौ हमनानै, जाय बिथाङा धरखनकारि, बिथांखौ हमनानै फासि होनो नांगौ आरो बे जि मोनसे जोंहा बुंबाय थायो जे बेटि बाचाव बेटि पढ़ाओ, बे खोथाया दिनै ओरैनोसो जानायफोरबायदि। दिनै गावनि आथिङाव गसंखांनायनि उनावबो बेबायदि जों उदाङै मोन्थाय लानानै थानो हायैया जोंनि थाखाय, हिन्जाव माहारिनि थाखाय जोबोद दुखुनांथावना जानानै फैदों। दा जों बेखौनो खावलायदों जे न'खरा माबा मोनसे बेबायदि मोन्थायखौ मोननो हानांगौ आरो लोगोसे बे जाय हाबाखौ मावग्रा, बे हाबा मावग्रा सुबुंखौ हमनानै फासि होनो नांगौ। जोंनिफ्राय गोख्रों बेयो खावलायनाय।